हेलौ लोगोफोर वेलकाम गुड इभिनिं माबोरै दं लोगोफोर फैदो दसे सावरायदिनि फैदो अननानै मोजां गाज्रि रायलायलायदिनि फै लोगोफोर अननानै जायफोर बिथांमोना बेस्थ' गैया दसे सम फैदो सावरायलायदिनिसै मानोथो थालायबाय थाबावनो सोर दंफैयो जोंहा सासे कमेन्ट खालामहरदो दे अननानै गोदाव सोराव मोननानै दोलायबाय आं नै नोंसोरजों सावरायनो होननानै उन्दुग्लांलाबायनासो दं आं दे कमेन्ट खालामहरदो लोगोफोर प्लिज कमेन्ट करो प्लिज कमेन्ट में प्लीज कमेंट करो जिन्हें जिन्हें ऐसे कमेंट कर प्लीज হক বন্ধুসকল ভাইসকল মোৰ ইউটিউব চেনেলৰ সকলো ফেমিলিকো মই ৱেলকাম কৰিছোঁ আহক কমেণ্ট কৰক প্লিজ কমেণ্ট খাलामदो लोगोफोर अननानै प्लिज उज्जवल लियो ब्रो কি খবর ভাই করপরা कहाँ से है आप अब हिंदी वाला है या असमीज प्लीज कमेंट करो लियो ब्रो अब लाइक दे दिया थैंक यू सो मच Tuluni official hello oh hi hello Tuluni माब्रै वेलकाम आंनि एलबिआव दसे नुजाफै दे नोंसोर रायलायबासो रायलायगोन उज्जवल मेरी फोटो अच्छा ये आपका जो इमेज लोगो दिया है वो आपका ही फोटो है क्या थैंक यू भाई Tuluni official ada sana ki thank you Nani thank you Jasoda Shetri hi ada dada oh hi hello जासोदा की खबर तुम्ही बोरो ना অসমীয়া ना हिंदी वाला प्लीज कमेंट करो और जो नया आया है प्लीज लाइक डन प्लीज Tuluni official उन्दुग्लांना लांदों नामा आदा औलै नानि उन्दुग्लांनासो दं आङो मा खालामनो गोदाव सोरावनो नोमबाजैया जिसो दागासिनो दं प्लीज कोने कोने नतुन क्या ऐसे लाइक दिबा प्लीज बेखौ मा खालामनांगौ सिजेन दानि एड खालामनांगौ नामा एलबिआव जइन जालायनो हायो नामाब्रा ओइ थुलुनानि एलबिआव जइन जालायनो हायो नामालै Tuluni official like done oh नानिया हरदोंना लाइक आरो कोने कोने ऐसे प्लीज लाइक दिबा प्लीज कमेंट कर लाइक कर प्लीज Tuluni official दाबो जि दादों मोनानानै औ नानि मोनानानैबो जि दायो माने मा होनो हरनि 9टा 10टा आरो मालाबा इमारजेन्सियाव 11टाहालागै दायो हेलौ हाय फंबाय माब्रै फंबाय नेट नाङाखै माथो नेट गैया नामा फंबाय सिजेन फंबाय दा उज्जवल नादा नकल उज्जवल नादा नकल मतलब क्या है भाई मुझे समझ में नहीं आया हिंदी हिंदी आता है क्या हिंदी
आप हिंदी बोल सकते हैं तो हिंदी में कमेंट कीजिए, अगर एसामिस मालूम है तो एसामिस में कमेंट कीजिए। जासोदा छेत्री, जासोदा छेत्री दादा কি ভন্টি ভন্টি না ভাইটি প্লিজ কমেন্ট করো প্লিজ, কমেন্ট কর প্লিজ, জয় মে প্লিজ, লাইক দিয়া নাই যদি লাইক দিও প্লিজ। दादा जयेन जानो हायो। औ ओइलाय जोंना सिजेन फंबाय जयेन जाना दंफैयो। खिन्थु नेटसो गैया नामा फंबायना, माथो मोजांखौनो खोनाथाराखै। माथोखौनो खोनाया फंबायनिखौ। थुलुनि अफिसियेल सोर बियो दादा सना? बियो माबा सिएन फंबायमोन खोमा। सिएन फंबायसो माबा खालामहरदोंमोन आंखौ, ओमफ्राय आं एड खालामना होदोंमोन। खोरोमदाव बसुमतारी हाय आदा। हेल' बाबु फैबाय। दे फंबाय, गोजोननाय थाबाय आंनि एलबाम नुजाफैनायनि थाखाय गोजोन्थों। लाइक हरदो प्लिज जायफोर दङ। जसदा छेत्री ओके कमेन्ट करिम। আচ্ছা থ্যাংক ইউ যশোদা ছেত্রী। আপনি অসমীয়া ক'ব পাৰে না? আপুনি নেপালী নেকি যশোদা ছেত্রী? किसी को ब्लू चाहिए तो बोलो, मैं ब्लू दे देगा। अगर आप लोग फ्रेंड करना चाहते हैं तो मैं ब्लू दे देगा। आप लोग प्लीज कमेंट कीजिए किसको किसको ब्लू चाहिए। किसी के साथ फ्रेंड बनना है तो। खोरोमदाव बसुमतारी आं मिस्टार गेरेमसाजों लाइभआव दंहैयोमोन। दे थुलुनि अफिसियेल इउटुबार नामा बिबो दादा? नाम इउटुबार फैबाय नोंसिनि चिरांनि सिजेन फंबाया। ओइ माबाथिंनि मा होनो, हैद साला बावथारलायलांबायलां। बोरैबा होनथारमोनलै, र' ओरै माबा साइडनिलै। माबाल' होनफ्लांबाय थाबाय आं। खोरोमदाव बसुमतारी थांबाय ना आदा नोंनिफ्राय? आदा आंनिफ्राय? फंबाय फैबाय खोरोमदाव। लाइक हरदों दा? लाइकखौ होनदों दा? लाइक बा जिखुनु सानै जाफैबाय। नों हरदों नामा? उज्जवल no nedim but Ujjwal, do you not Hindi not understand? Please comment. Josoda Chetri मा नेपाली? जसदा छेत्री बर'सो बाव। थेंक इउ गोजोननाय थाबाय। बर'नि कमेन्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आं माने नोंखौ छेत्री लिरनायखाय नेपालि नामा नुदोंमोन आङो। प्लिज कमेन्ट खालामबाय था बिदिनो अननानै, आरो लाइक होआखैबा लाइक होदो। आरो सोरनोबाफोर ब्लु नांगौबा, लोगो जालायनोबा, सोरनिबा चेनेलाव सापर्ट खालामलायनोबा आरो सापर्ट नांफिनलायगौबा बुंहर, आङो ब्लु होना होगोन। नोंसोर लोगो जालायनो हागोन, बै गुबुन चेनेलाव हाबहैनो हागोन। खोरोमदाव बसुमतारी दे फंबाय दे। बिदिनो गोजोननाय थाबाय। बिदिनो लाइक हरलायनांगौ, अननानै सापर्ट होलायनांगौ। যোনে নতুন কে আহিছে প্লিজ লাইক দিবা, প্লিজ কমেন্ট কৰক। এনে চাই নাথাকিবি, অলপ এনজয় কৰক, কথা পাতক মোৰ লগত। ঠাণ্ডা দিনৰ আৰু কি কৰিম, হয় না নহয়? थुलुनि अफिसियेल अन दोनदों दादा रथ' कमेन्ट हरथ'ला आं। दे नानि दे नों बेस्थ' दं खोमा, बाबुखौबो फोरोंगासिनो खोमा। खोरोमदाव बसुमतारी नेटनि प्रब्लेम जादों आंना आदा। आदसा नेटनि प्रब्लेम जादों ना फंबाय? दे सिजेन फंबाय मारै माथोबो खोनाथारा माथो? नेटआ गोबां स्ल' नामा? उज्जवल थैंक यू नार्जारी ब्लग। अच्छा उज्जवल थैंक यू नर्जारी ब्लॉग। मैंने नर्जारी ब्लॉग आपको सपोर्ट कर दिया क्या, इसलिए आप थैंक्स दिया है उसको। थैंक्स है क्या? टी नर्जारी ब्लॉग। अच्छा टी नर्जारी को आपने क्या बोला? मतलब आपका चैनल का नाम है क्या ये टी नर्जारी? बताइए आपका चैनल का नाम है क्या? उज्जवल विश्वकांत दैमारी। विश्वकांत वेलकाम। प्लीज कमेंट करो प्लीज वेलकाम थैंक यू। आंनि एलबिआव नुजाफैनो हानायनि थाखाय दैमारि। विश्वकांत नार्जारी दैमारि, सरि दैमारि। सिजेन बाबु मारै अबाव थाखुमागासिनो दङ?
Net problem jan nama babu. Vishwakant, please comment, like done, please. Abhijit Nath, তুমি কোন হয়? মই এজন এমটি ব্ৰহ্ম ইউটিউব চেনেলৰ অনাৰ হয়। প্লিজ আপুনি কমেণ্ট কৰক প্লিজ। অভিজিত নাথ কমেণ্ট কৰিবা প্লিজ। তোমাৰ কিবা চেনেল আছে না নাই প্লিজ? যদি চেনেল আছে ব্লু লাগে যদি কবি মই ব্লু দি দিম। আপোনালোকে কাৰোবাৰ লগত ফ্ৰেণ্ডছ বনাব পাৰিব, ছাপৰ্ট ল'ব পাৰিব। আমি সকলোৱে মানে ছাপৰ্ট লৈ লোৱাটো ভাল, কাৰণ তোমাৰ যিটো চেনেল আছে মই তোমাৰ তাত যাই পেলাই হেল্প কৰিব লাগিব, তুমি মোৰ তাত আহি পেলাই মোক হেল্প কৰিব লাগিব, সেনে ধৰণৰ আৰু। জিৰিনা बर' बसुमतारी, मा खबर आदा? জিৰিনা, আই এম ফাইন। মোৰ বহুত ভাল। তোমাৰ नोंना मोजां नंगौना नङा नानि? गोजोननाय थाबाय नानि आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय। माथो आं नोंखौसो एलबि होनाय बायदि नुदोंमोन। आरो ओरैजाय आंबो माने टाइटेल डिसक्रिपसन बानायना लाखांनानैसो नोंखौ नुदों नालाय, बेखायनो थाबैजायादे नानि दुखु दा मोनसै, आं निजानो एलबि होनाय जाबाय। जिरिना बर' बसुमतारी हाहा आरो लादायनाय। থেংক ইউ। অভিজিত নাথ, ভাল লাগিল কথা পাতি দাদা। অকে, থেংক ইউ অভিজিত নাথ, বহুত বহুত ধন্যবাদ মোৰ ফালৰ পৰা তোমাৰ কাৰণে। আৰু তুমি কৰ হয় অভিজিত নাথ, প্লিজ কমেণ্ট কৰিবা, জনাবা। যশোদা চেত্ৰী, কি খবৰ? বহুত ভাল যশোদা, মোৰ বহুত ভাল। আৰু তোমাৰ কি খবৰ? তোমাৰ ভাল হয় না নহয়? তোমাৰ ঘৰ ক'ত? কোন ডিষ্ট্ৰিক্ট? প্লিজ কমেণ্টত জনাই দিবা। আৰু যোনে যোনে লাইক দিয়া নাই প্লিজ লাইক দিবা প্লিজ। উজ্জ্বল, উজ্জ্বল দাদা মজা লাল, দাদা মজা লাল, থেংক ইউ ভাই মজা লাল। আহা প্লিজ কমেণ্ট কৰক, এনেকাই হেল্প কৰিব লাগে সকলোৱে। আমি মানুহ হিচাপত জীয়াই আছো যেতিয়া আমি সকলোৰ লগত ভাল বেয়া আলোচনা কৰিব লাগে, কথা পাতিব লাগে, হয় না নহয়? জিৰিনা बर' बसुमतारी, जेबो नङा आदा। थिग दं, जेबो नङा माना। অভিজিত নাথ, মই নগাঁৱৰ। আৰু তুমি? ভাইটি, ভাইটি হ'ব নেকি অভিজিত নাথ? তুমি নগাঁৱৰ হয় না? মোৰ ঘৰ তেজপুৰ ৰাংগাপাৰা ইফালে ওচৰত হা, তেজপুৰ। কিন্তু মই থাকো গুৱাহাটীত, এতিয়া মই বৰ্তমান গুৱাহাটীত আছে। অভিজিত নাথ, তোমাৰ ঘৰ মানে নগাঁও না? ঠিক আছে, ঠিক আছে, থেংক ইউ যাচি দিলো মোৰ ফালৰ পৰা। তুমি নিজৰ এড্ৰেছটো দিয়াৰ কাৰণে बहुत बहुत धन्यबाद। जिरिना बर' बसुमतारी, मा ओंख्रि संखो आदा? नानि, जोंहा दा संनायनि जेबो लाहार फाहार गैथ'वा, माने दिरि दङ, जोंहा थाब संनाय गैया। हेल' प्लिज गाइस, कमेन्ट कर प्लिज। जोने जोने लाइक दिया नहीं प्लिज लाइक दिबा प्लिज। मोर एलबिट आइसु जितिया একবাৰ লাইকটো দিবি প্লিজ। যোনে যোনে কোনোবা যদি নতুনকে লাইক দিবা নাজানে যদি মই কৈ আছো শুনক। মোৰ চেনেলৰ তলত কিছুমান তলত থাকে, তলত মানে হেৰি থাকে লাইকৰ অপশ্যন, তাতে লাইক মাৰি দিবা। আৰু যদি ইয়াত দেখা পোৱা নাই, ওপৰত যাবি ৰাইট চাইডত কোণাত, ওপৰত কোণাত ৰাইট চাইডত থ্ৰী ডট আছে, থ্ৰী ডটত অলপমান টিপি দিবি, অলপমান টিপি দিলে লাইকৰ অপশ্যনটো আহি যাব, লাইক মাৰি দিবা প্লিজ। खोरोमदाव बसुमतारी, आदा आं नोंनि नाम्बारखौ लानानै नोंनो जानला मोनला SMS आरो भिडिअ शेयार खालामनायनि थाखाय गाज्रि दामोन। जेबो नङा फंबाय हा। खोरोमदाव बसुमतारी, जेबो नङा, आं मोजांसो मोनदों, गोजोननाय थादों। माखासे आंनाव थाब थाब सफैनो हायि भिडिअफोरखौ नोङो हरदों, आं नुनो मोनदों, माने बेफोरनि सोमोन्दै आं जोबोद गोजोननाय मोनदों दै बाबु। आरो बिदिनो गोदान गोदान मोनोब्ला हरबानो जाबाय। उज्जवल बाय बेबी नादाबाई, उज्जवल बाय बाय नादाबाई, माने बाय बाय लौले लिखे अपनी। उज्जवल, अब बाय बाय लिया है क्या? सिजन बाबू, फ्रन्ट केमेरा एसे बोरैबा नामा नोंना? एसे गाज्रि नामा फ्रन्ट केमेराया? बांद्राय थिग नङा खोमा ना? बांद्राय हेभि नङा ना? प्लिज कमेन्ट गाइस, प्लिज support me please, like them. सिजन बाबू बहा दं? न'आव ना?
औ न'आवनो दं। आदसा एबारसो खोनादों दा माथोखौ। अ नेटआ माने एसे गरबर आरोना नोंना आप डाउन। खोरोमदाव बसुमतारी आदा सोर बे नोंजों थाफानाय सासेया? अ बेबो बाबु इउटुबार सासे हा माने माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि सिजेन नार्जारिमोन नामा सिजेन नार्जारि ब्लगमोन नामा बाबु? औ सिजेन नार्जारि ब्लग दै खोरोमदाव बसुमतारी बे बाबुनि माबाया चेनेल नामा सिजेन नार्जारि ब्लग। बिनियाव माने मोसानाय मानाय डान्सनि माबा नुगोन बाबुआ जोंना मोसानो जोबोद गोसो दङ बा मोसानायखौ सोलोंलांनो थाखाय मोसानानै बे गोजौ फारसे आवगायलांनो थाखाय गोसो होदों। अननानै बेखौबो जायफोर गोदान सापर्ट खालामहैबानो जाबाय। आरो जायफोरनाव चेनेल दङ बेखौ बिसोरखौ बेबो सिजेन नार्जारि बाबुआबो जोबोद सापर्ट होयो आरो सापर्ट खालामो बेखायनो नोंथांमोनहाबो गोदानफोरा अननानै बेखौ सापर्ट खालामना होबानो जाबाय आरो। दे लोगोफोर कमेन्ट खालामदो प्लिज। खोरोमदाव बसुमतारी वेलकाम सिजेन ब्रादार। सिजेन बाबु नोंखौ खोरोमदाव बसुमतारीया वेलकाम खालामहरदों। उज्जल हा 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 हेल' उज्जल कि खबर क्यों हा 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 उज्जल ओहो किधर मैंने उज्जवल आपको हिंदी मालूम नहीं क्या? डू यू हिंदी नॉट अंडरस्टैंड उज्जवल? प्लीज टेल मी. But I don't know English, okay? Something something. बिदिनो नामा सिजेन भाई something something ना मा होनो एसे एसेखौ? उज्जवल no. But do you not Hindi? उज्जवल yeah and no. Where are you from उज्जवल? Please comment me. Comment guys please. आप लोग मुझे लाइक भी नहीं दिया प्लीज लाइक दीजिए। फिर से चला गया आदमी लोग भी कमेंट भी नहीं किया। सुप सुप देख रहा है जिरिना बर'आ बहा खारखोलै नानि सिरि सिरि खारलांबाय नामा खोरोमदाव बसुमतारी आदा प्रकाश मोसाहारिया एबसुनि जानानै मा होनदों बेभात खालामनो ओंखारदों माथो? बेभात माने प्रकाश मोसाहारि बै इउटुबारा प्रकाश इउटुबारा ना खोरोमदाव फंबाय? दे सोर सोर बोरै बोरै खालामलांबाय थाथोंसैलै संसाराव। बांद्राय गेजेरफ्राव हाबबाय थाबाबो माथो ओरैबो ओरैबो सुसो गायथेनानै दोनजोबो ना मा होनो सिजेन बाबु? औ नंगौ नंगौ। दे लोगोफोर अननानै कमेन्ट खालामदो दे। इनै मबाइल दोननोबो दिगदारथार ज'आवसो दोनसै आं। खोरोमदाव बसुमतारी सरि डिभाइडसो लिरदोंमोन आं। औ प्रकाश आदसा दे दे जेबो नङा दे बाबु दे गोरोन्थिया जाखायो। माने डिभाइड खालामनो ओंखारदों आरोना बै दाख्लै दावराव देख्रेब आरो दिपेन बर'मोन बुंनाय बाथ्रायाव माने प्रकासासो गसंबाय आरोखि दायो दिपेन मोनाथ' एसे आनजायनाय बायदिसो खोथा बुंदों। दा प्रकासआ गसंबाय। गसंथोंसै सोर सोर गसंलायबाय थाथों नुलांबाय थागोन बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो। गाइखेरा दै महर लायो ना मायो। दाउब'आ दाउखा महर लायो ना मायो गोसोम जायो ना मायो। सिजेन बाबु गोजांदों नामा? हेडफन होदों हेडफन। हेडफन होदों। गोजांदोंना गोजांआखै नोंसिनिथिं? गुसुथ' आरो।
खोरोमदाव बसुमतारी औ बाबु नाफोरनो आदार सादार होखांजोब्बाय दा खोरोमदाव नाखौ मोनजायो ना मोनजाया नोंसोरो खै केजिसो जायो मासेयाव दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे जाय जायफोर दङ जाय जायफोर सिरि नायखुमाबाय दङ नोंनियाव कमेन्ट फैया नामा सिजेन बाबु फैयो ओमफ्राय नेट फैयो आंनाव नेट प्रब्लेम ना अ कमेन्ट श' खालामाखै देखायाखै उज्जवल मेरा भी यूट्यूब चैनल अच्छा उज्जवल ये आपका यूट्यूब चैनल का नाम है क्या उज्जवल उज्जवल जी बताओ प्लीज अगर चैनल का नाम है तो सपोर्ट कर देगा कोई बात नहीं अगर ये चैनल का नाम नहीं है तो चैनल से आ जाओ मैं आपको सपोर्ट कर देगा हम दो आदमी है अभी वो सीजन भाई है मेरा साथ AKT बोडो ब्लॉग्स अच्छा आपका AKT बोडो ब्लॉग से मतलब आप बोडो आदमी है क्या उज्जवल आप बोडो आदमी है क्या खोरोमदाव बसुमतारी दे बे बाथ्रा डिभाइडआ जामा जामारब्लासो आन्दोआव आन्दोआव थाखोमाना थानाया आन्दोआव थाखोमाना थानाया खोथाया रायजोनि गेजेराव थानाय खोथाया रायजोनि गेजेराव बेरफ्रुसारगोन बेरफ्रुसारगोन औ थिग दं बाबु नंगौ बे बाथ्राया माने डिभाइडआ थारैनो जामारोब्ला माने रायजो राजाया गासिबो मिथिसारजोबगोन आरो ना बबेयाव सैथोआ दं बबेयाव असैथोआ दं अब्लाना मिथिजोबगोन मोजां जागोन जिथु जामारोब्ला जोबोद मोजां जागोन उज्जवल अफ जरना 2018 उज्जवल अफ जरना 2018 मतलब माने 2018 नङा 2008 2008 उज्जवल ओके प्लीज बताओ कौन है कमेंट करो प्लीज अच्छा मतलब उज्जवल आपका ये है चैनल उज्जवल है ना कोई बात नहीं हम सपोर्ट करेगा उज्जवल मेरा भी यूट्यूब चैनल है मेरा भी यूट्यूब चैनल है अच्छा वही तो पूछ रहा हूँ उज्जवल जी आपका जो ये अभी जिससे तुमने मुझे कमेंट कर रहा है वही है आपका चैनल का नाम उज्जवल उज्जवल ये आपका चैनल का नाम है क्या खोरोमदाव बसुमतारी मोनजायो आदा ओमफ्राय दायो जोंना ना सान्दा फिसासो हगारदों आच्छा दायो माने ना सान्दा फिसासो हगारदों आरो ना मोनजायो आरोखि ना आच्छा गावसोरनो होखायोना बाबु माबानाय समाव बोखांनाय समफ्राव हमनाय समफ्राव उज्जवल अफ जरना 2008 अफ जरना 2008 माने बुजि मोनासै उज्जवल बर'बा बर'नि कमेन्ट खालामसाय प्लिज अन्नानै अरे जिदो अपनी इसामिस हो इसामिस दी कमेंट करिबा प्लीज अगर हिंदी है तो हिंदी से कमेंट करो ऑफ जरना 2008 का मतलब क्या है मतलब आपने 2008 में आपका चैनल खुला था क्या बनाया था किसी को ये चाहिए क्या बताओ अगर खाना है तो आ जाओ मेरा साथ खोरोमदाव बसुमतारी औ ना बोखांबा गावसोरनो होखायो आच्छा ना बोखांबाथाय गावसोरनो होखायो आरो ना ओरैनोथ' मोजां सानफ्रामबो बोखांद्राया खोमा ना सप्ताहजों बा मासजों आरो नाया देरबासो बोखाङो खोमा ना गैयाबा मासेयाव 5 केजि 6 केजि 3 केजि बेफोरबायदि जायो खोमा
अलंबारा अबाव मा खालामना दंब्रा बे ना डिउटियाव दं नामा? सिजेन बाबु ओंखाम जाबाय नामा? जायाखै। जायाखै संबाय ना? ओहो जायाखै औ सिजेन न'खराव साबेसे दं? साब्रै। हा हा? प्लीज कमेंट कर कमेंट प्लीज। कमेंट नहीं किया कोई भी। अरे यार आदमी भी चला गया पूरा का पूरा। अभी कौन है करमदाव बसुमतारी होगा साइड दूसरा लगते चला गया यही लेटे करमदाव बाबा दङ जोंना करमदाव बसुमतारी डिउटियावसो दंदां अलंबारा औ डिउटियावसो दङ खोमा। हरनि 8टासोआवसो गखागोन बियो। कोने ऐसे प्लीज कमेंट करो प्लीज कमेंट करो कौन है बात करो थोड़ा ठंडा मौसम के लिए ठंडा दिन के लिए। खोरोमदाव बसुमतारी दहाय फैदोंमोन नामा? अ फैयाखै बाबु दहाय फैयाखै। फैखायाखै बियो। खोरोमदाव बसुमतारी मैयालाय मानो ओंखारलांनाय? अ मैया ना बाबु आं माबा खालामदोंमोनलै रोंलायलाङा नालाय गोरोंथार नालाय बारा उदायजोबा मा होनो आङो एलबि होनायसिम गान दामनो नागिरदों ओमफ्राय गान दामनो नागिरनाया बेगसो जालांबाय फुरा। बेखौनो सानदों आङो साला खोरोमदावखौसो थादों होनहरनो मोनासै मानो मोनासै आसखायनो ओंखारनाय बायदि जाबायलै नंबाय आङो। दे लोगोफोर जोंहा जाय नायगासिनो दङ अननानै कमेन्ट खालामहरदो प्लिज कमेन्ट कर ना प्लिज ঠান্ডা দিন অলপ চলপ কথা পাতিম অলপ জয়চ হ'ব গৰম হ'ব ইণ্টাৰেষ্ট কৰিব লাগে লাইফত। মানুহ হিচাপে আমি জন্ম হৈ আহিলো যেতিয়া পৃথিৱীত এনজয় কৰি থাকিব লাগে আৰু চবৰ লগত হাঁহি ধেমালি ফূৰ্তি। हेलो प्लीज हिंदी वाला है तो हिंदी से कमेंट करो प्लीज यार कमेंट करो। हम असम का आदमी है असम वाले से भी बात करो। माबालै सिजेन बाबु मा होनो मानसिफ्रा बांसिन मालाय हिनजाव सिख्लाफोरनि एलबिखौ नागिर थाङो। दामब्राफोरनाव बारा फैयाना एलबिफ्राव मानसिफ्रा। आदसा सिजेन बाबु नोंखौ आंनाव माबा खालामहरदोंलै बोरै खालामहरो बे खामानिखौ आंथ' रोङा। मा नों जे आंजों माबा खालामहरबायना दा लोगो खालामहरदोंना बिदि एलबियाव बिदिखौ मारै खालामो? हा खोनायासैलै। औ औ आं वाटसआपाव हरदोंमोनथ' आरो औ ओमफ्राय बाय हाबनानै जयेनाव थुबाय आङो ओमफ्राय आदसा होमबा बै मानसिफ्रा गोजान आउट कान्ट्रियाव थानाय मानसिफोरजों लाइभ माबा रायलायोबा बिदिसो रायलायो खोमालै ने? जानांगौ। औ ओमफ्राय बे वाटसआपफ्राव जे रायलायो वाटसआपजोंसो रायलायो ना मायोथाय बिसोरो माखासे भिडिअ आगारना बै जेरै बर'नि आलफ्रेद दंना सासे बर'नि आलफ्रेद
बे गोबां माने फरेनाव थानाय अ अबेबा गोजान गोजानाव थानाय मानसिफोरजों बिदिनो रायलायनानै मोजां गाज्रि खबर माबाबाय थायोना इयो माबोरै खालामोथाय वाट्सएप थ्रुयैसो खालामो ना बिदि चेनेलनि थ्रुयैसो खालामोथाय बेनोथ'लै बारा मिथिया बेखौथ' प्लीज कुनबा मने मने ऐसे जो कमेंट करो प्लीज कथा पातिम अलप हमको सिर्फ इंग्लिश मालूम नहीं है लेकिन हिंदी मालूम है एसामिस मालूम है अगर तमिल थोड़ा बोलेगा तो तमिल भी बोल सकता है कोई प्रॉब्लम नहीं थोड़ा थोड़ा लेकिन हाँ कमेंट करो प्लीज आदा ओंखाम संबाय नामा ओंखाम सङाखै बाबु हो नोमबाजै जिसो दागासिनो दं दे सोर सोर जि दानाय नायनो लुगैदों कमेन्ट खालामहर दे देखायनि आङो কোনবা কোনবা 4জন মানুহ চাই আছে আপোনালোকে গুৱাহাটীত হাল ঘৰ চাবি নেকি হাল মেচিন বিলাক কেনেকুৱা চাবি যদি কমেন্ট কৰক প্লিজ মই দেখাই দিম हेरेमदाव बसुमतारी खैथायाव जायो आदा जोंना ओंखाम जानाया बाबु हरनि 11:30 मालाबा 12था बिदि जायो आरो माब्लाबा एसे थाब जायो उखैनाय मोनबा 11ता 10ता इदियाव जायो दा बर्थमान गोजां बोथोर जाबाय नालाय इदिनो 8थासिमहालागै दागोन आरो जिफोरखौ प्लीज गाइस प्लीज कमेंट कर प्लीज অলপ হেল্প করো প্লিজ লাইক দিবা প্লিজ মোৰ লগত চিএন ভাই আছে চিএন ভাইকো অলপ সাপোর্ট কৰি দিও প্লিজ দুটা দুটা কমেন্ট কৰিবা চিএন ভাইৰ কাৰণে এটা মোৰ কাৰণে এটা দেখাইলাই আদা নাইনি नायनो हागोन र' दे फंबाय दसे थाथ' नायनो हागोन खोरोमदाव दे नोंबो नायसै सिजे नोंबो नायनो लुबैथारबाय होमबा दे देखाय दे मोजाङै गुवाहाटियाव मा जायो र' देखायदो एसे औ नै नोमबाजैया बेनो जादोंलै आगर एरदों नै आगर एरमा नै आगर आगर दे सोर सोर माबायदि नुदों कमेन्ट खालामहर दे बहुद दावराव खिन्थु बिराद मोजां मोजां एरो माथो ओरैबो दं नै इयाव मानसिया फैयाखै आरो इथिं एफएम दङ मोजाङानो एफएम देन्जार एफएम नै इयो हेव खेव होथ'खायो नै बेना आगरा सारि दायो बे सारि बुरि बियो मिथिया सातखान दंलै सेंग्राफोर नुवाखै बरिया बरिया जाथारलै हारसाफोरनि गाननाय हारसाफोरनि गोजा गासिबो बर'फोरनि नङा नै बाजैना गुफुर बरियाथार बेनाबो आगरा मोजां नुदों दा प्लिज कमेन्ट कर कमेन्ट हेरेनाव बसुमतारी हेलौ बाजै कंग्रेचुलेसन नोमबाजै आइथिं हाबबाय बाबु नोमबाजै आइथिं हाबबाय खोरोमदाव बसुमतारी गासैबो बर' गोजाजोब आदा गासिबो बर' गोजाजोब नङा बाबु बर'आ नैबे बाजै सासे बर' आरो नैबे बाजै सासे बर' ओमफ्राय नोमबाजै बर' साथाम ओमफ्राय नैयाव सासे जिरायोमोन बे फैयाखै ओमफ्राय हारसाफोर साथाम दं हारसाफोर साथाम ओरैजाय माबा दङ सनिया गान्धी नैबे सनिया गान्धी কেনেকে লাগছে সোনিয়া গান্ধী চাই মানুহবিলাক কমেন্ট কৰ আৰু কাকবা যদি লাগে আহিব পাৰিব লৈ যা মই মিলাই দিম গাভৰু ছোৱালী নিচিনা দেখা পাইছা
Wah, tar बहुत धुनिया सिनारि ला wah मोजा बरिया लागसै मोजां नुदों दा धोरोमदाव बसुमतारी गोजोननाय थाबाय देखायनायनि मोजां थाखाय आदा ओके थैंक यू कौन किसको किसको कैसा लगा है बताओ प्लीज कमेंट करके कैसे लगा है केनेका लागছে कमेंट চাই পেলাই কাপোৰবিলাক চাই কিনি কেনেকা লাগছে ক কমেন্টত ক এইলা কাপোৰত ডিজাইনবিলাক কাকবা যিটো কাপোৰ লাগে আহি পেলাই লৈ যাব পাৰিব নো টেনশন ডাইৰেক্ট ইয়াত আহি পেলাই লৈ গেলে অলপ সলপ কমত পাব হা दिस इज माय सन ये है मेरा बेटा आर'नाइ दाया नामा हा आर'नाइ दाया खोनाखै बाबु ए आर'नाइ आबौ खोरोमदाव बसुमतारी बे खाथियावनो नामा आदा रुमा औ बाबु नै मा होनो बेयावनो रुम बेयावनो जि दाग्राखा नैबेनो रुमा इलाय ओमफ्राय नै दरजाया बे दरजाखौ खुलिबानो मोनखाबायबो जायगायावनोखा टेनसन गैया माने गोसो बायदि आरो ओंखाम ओंख्रि संनानै दोननाय फासैबो मावनो हायो खामानिफोरखौ खोरोमदाव बसुमतारी र' आदा दसे सम औ दे बाबु दे माबाफोर खामानि दं नामा मावना ला सोरबाफोर गोदान दंफैबायोबा कमेन्ट खालामहर प्लिज अननानै आरो सोरबाफोर नायबावनो गोसो दंबा देखायबावगोन दसे सम थाबाय थाथ' कमेन्ट खालामबाय थाथ' आंजों रायलायबाय था যোনে যোনে নতুনকে আহিছে কাপোৰৰ ডিজাইন কেনেকা মাৰে কাপোৰ মেচিন বিলাক কেনেকা যদি চাবা ইচ্ছা আছে কমেন্ট কৰক প্লিজ মই দেখাই দিম এতিয়া মাৰি আছে কাপোৰ কোনবা যদি চাবলৈ ইচ্ছা আছে দেখাই দিম अगर किसी को कपड़ा कैसे बनाना है हमारा आसाम में कैसे बनाता है और क्या मशीन से बनाता है देखना चाहता है तो प्लीज कमेंट करो जरूर दिखाएगा मैं अभी दिखाएगा इसी वक्त किसको देखना है प्लीज कमेंट करके बताओ और आया है तो एक लाइक तो बन के जाओ यार प्लीज कमेंट करो प्लीज कमेंट बात करो थोड़ा आप लोग कमेंट करने से मेरे को इंटरेस्ट आएगा आप लोगों के साथ में बात कर सकेगा नोंथांमोनजों आङो कमेंट खालामबासो रायलायनो हागोन नङा होमब्ला जायफोर नायनो गोसो जानानै दङ जिखौ माबोरैहाय बानायो बा मारै दायो जि दाग्रा मेसिना माबायदि आरो आगरा मानिफ्राय फैयो देखायजोबगोन आङो जायफोर नायनो गोसो जादों कमेन्ट खालामहर अननानै गेस्टिक जादोंलै सिजेन बाबु एकदम गेस्टिकआनो असान्थि खालामगासिनो दंथारो टेब्लेट जाबाबो खामानि होआ मोनगासिनो दं मानसियानो फैयालै बाबु एलबियावनो नोंसिनावसो मानसि जायोदां ना दसेनो 100-150 जन फैयो दसेनो ब्लड थांफिनजोबो बे 100-150 जन मानसिया थाबाय थानायबा वाट्सएप WTया गोगोम फैगौ थाबाय थायाना नायबाय थाया अमा बुन्दाफोर बायदिसो फुंगा नालाय ब्रा बहाथो नायनो मानसिफ्रा ना मालाय हिनजाव सिख्लाफोरखौ जारौ नुयो नालाय फावदर याव थाङो हिनजावफ्राबो फैखाया दा नुवाखै फैबायबो ओंखारलांफिनजोब्बायबो खनसेल' माबा कमेन्ट खालामो हाय आदा नुबाय गैला खारजोब्बाय गावसिनावबा खिन्थु थाहैबाय थायो थांलालै बाबु जोंबो एबारनिफ्राय ना फनाव फैयो बै रमा दैमारिनाव फैयो हा रमा दैमारि औ ए आच्छा अबेनिबा
हा बबे जायगानि बेबा मालाय गिदिर जाबाय खोमा माबायाबो साफ्राबो नामाथाय खोरोमदाव बसुमतारी मा रायलायखो आदा खोनायासै आं रायलायनाया जेबो रायलायाखै बाबु जों सानैजों माने ओइ बेलेग सासे इउटुबारनि खोथा रायलायदोंमोन सोरबा रमा दैमारिनो दिल्लीयाव थाग्रा बिनि खोथा रायलायदोंमोन देलै अननानै लोगोफोर प्लिज कमेन्ट खालामहरदो सोर सोर दंबावो आयै माथो सानैल'सो देखायगासिनो दं अननानै प्लिज कमेन्ट खालामहरदो लाइक हरदो गावसि हरजोबनांगौ कमेन्टजों फाटाब फाटिब फरायस्लाबलायनो हायै खारदाव होबाय थानांगौ कमेन्टफोरखौ गाबोन दुइथा थिनथासोआव खनसे एलबि होगोन आङो ब्रह्मपुत्र दैमायाव थानानै दैमा सेर सेर गिदिं गिदिं होबाय थागोन आं दे आंनो लेंहर दहाय बायदि जागोन दे नाव फिसा फिसा थाला नै दाना लाइनबो थांबायलै खोमसिसो जाखाबाय औ कारेन्ट थांबाय दे प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामहरदो दे लाइन थांबाय कारेन्ट मिट चला गया यार अंधार हो गया कमेंट करो कमेंट प्लीज लाइक दीजिए मेसेजआनो सेन्ड जायाखै थाबनो माबा मोनसे प्रब्लेम जादों खोमा ना खोरोमदाव बाबु बेखायनो मेसेजआ थाब थाब सेन्ड जायाखै गैयालै खोरोमदाव बाबु कमेन्ट खालामहराखै मानसिफ्रा अननाय गैथारा लोगोफ्राबो माब्रै जाबावगोन सापर्ट खालामबाया एसेबो दुखु नांलायलाङोलै गोसोफ्राव मानो फैयाथाय जोंनि एलबिफ्राव मानसिफ्रा ओंखारलांफिनजोबलायबाय फैयो थाङो माने औ थाबथा जाबाय थादों एबा मानो थाबथा जाबाय थादों नेटआनो एसे डिस्टार्ब होदों खोमा हेलौ हेलौ लोगोफोर फैदो सिन फंबाय जोंहा सियाराम फ्रेस लाइफ होबाय दङ जोङो थांथ'नोसै आं मोनथिबाय मबाइल चार्ज होना दसे हा आं मबाइल चार्ज होनोसै नै चार्जआबो गैला औ दे फंबाय दे होना ला दे औ जागोन दे हरगोन होमबा दे खोरोमदाव बसुमतारी औ कमेन्ट बारा जायैनि थाखायनो दहाय आदा गेरेमसायाबो ओंखार लांदोसो कमेन्ट जायैनि थाखायनो ओंखारलांदो आरो ना कमेन्टआ माने थाब माबा जायाखै आरो कारेन्ट गैयिनि थाखायनो खोमसि जाजोब्बायलै लोगोफोर कारेन्टआनो गैया दे थेवबो कमेन्ट खालाम दे कारेन्ट फैगोन लोगोफोर दे अननानै प्लिज कमेन्ट खालामदो दे लोगोफोर कमेन्ट खालामदो लाइक हरदो
अन्नानै खोरोमदाव बसुमतारी औ ओमफ्राय दाहाय बियो औ ओमफ्राय दाहाय बियो मा दाहाय बियो जाखो खोरोमदाव बाबु सोरबा सासे जोंहा नायबाय दंमोन अन्नानै कमेन्ट हरनायबा मोजां जागौमोन गोजोननाय थागौमोन जोबोदनो आरो लाइक मोनसे हरना होयोब्ला जोबोद गोजोननाय थागौमोन प्लिज अन्नानै लाइक होदो खोरोमदाव बसुमतारी डिभाइडनि बागै रायलायगोन आदसा डिभाइडनि बागै रायलायगोन आरोना डिभाइडनि बागै सोर रायलायगोन बाबु खोरोमदाव ना गेरेमसाया आं गेस्टिकनि थाखायनो थानो सुखुथारलालै बिराद उसुखुथु मोनला टेब्लेट गरसे दङ जाना होनि आं दे लोगोफोर अन्नानै कमेन्ट खालामहरदो दे प्लिज कमेन्ट हरदोलै लोगोफोर अन्नानै प्लिज कमेन्ट हरदो रायलायलायदिनि मोजां गाज्रि लोगोफोर अन्नानै प्लिज कमेन्ट खालामदो लाइक हरदो मोजां गाज्रि सावरायलायदिनि दुखु दाहा खोरोमदाव बसुमतारी कारेन्ट फैफिनबाय नामा आदा औ बाबु कारेन्ट फैफिनबाय लाइना बिदिनो थांब्रलाबाय थायो मालाबा दा गोजां बोथोरावसो गोबाव थाबावो गरम बोथोरावथ' जेसेबां गरम एसेबां माबा थाब थांबाय थायो लाइनानो मालाबा 1 घन्टा गाहाम थांलायलाङो खावब्लायावबो लाइन जाजोब्बायलै बाबु खावब्लायाव लाइट जोंजोब्बाय नुलांदोंना नुलाखैबा खावब्लानि लाइन फैनायखौ खोरोमदाव बाबुआ अन्नानै प्लिज लोगोफोर कमेन्ट खालामहरदो उन्दुनोसो ओंखारलायबाय आं खोरोमदाव बसुमतारी खैथायाव सुथि जायो बाजैनि खामानिया नोमबाजैमोननि खामानिया गोसो बायदिसो फंबाय गाव गावनि गोसो बायदि दाबो दोननो हायोबा दाबो दोननो होनोब्ला दाबो दोननो हायो गोसो बायदिसो आरो नों दानो गोसोबा दानो हाबाय दानो गोसो गैयाबा थानो हाबाय गाव गावनि दानो हानायनि सायावसो आं नुबोआसै नों लाइनखौ नुबोदिया ने लाइन फैजोब्बाय खावब्लायावबो लोखि फुजानिफ्राय सुरु खालामदों लोखि फुजानि 2 ना 3 सिगांनिफ्राय सुरु खालामदों आरो आंनि एलबियावबा रावबो फैया मानसिफ्रा नाय ओमफ्राय मानसिफ्रा गोबां एलबि होगासिनो दङ आरो आंनाव फैगासिनो दङ माने एलबि होनायनि माबाया नटिफिकेसना मानसिफ्रा माने गाव गावनि एलबियावल' थांजानो लुबैयो आरो
खोरोमदाव बसुमतारी गाव जेसेबां प्रडाक्ट दिहुननो हायो एसेबांनो प्रफिट थायो आरोना औ बाबु औ गावनि सायाव माने नों जेसेबांनो दिरुननो हागोन एसेबांनो नोंनि सायाव बिनि फायदा दङ बा बिनि इनकामा नोंनि आरो ओरैनो जि लायै जि दामफ्रा माने मा होनो सिम्पोल डिजाइन हेभि डिजाइन थागोन नर्मेल डिजाइन 1500 थाखानिफ्राय स्टार्ट जागोन आरो 1500 1700निफ्राय गोरोंफोरना ओमफ्राय रोंथारैफोरना खम दामनिखौ दाहोग्रोयो खुन्दुंनि बै जोंनि बर'फोर जि दाग्रा खुन्दुंफ्रा बेफोरखौ दाहोग्रोयो होमबा बेयाव 800 1000 1200 बिदिल' मोनगोन आरो गोदानाव खोरोमदाव बसुमतारी मोजाङानो बिदिबा औ माने मोजां गोसो होना दाबा गैयाबाबो मासाव 14 लाखसोलाय होनलायलांबाय आं 14000सोआ फैयो आरो 13 14 12 सानसेयाव बेसेसो थायो आरो सानसेयाव माने बिसिना हमनानै ला नोङो मोजां गोसो होयोब्ला 300 400 बेफोरबायदि जिरायो आरो 350 400 खिन्थु 500खौ हाद्राया बिसोरो आरो बिसोरो माबायोना गोसो बायदि नालाय हमना ला फुंनि 7ता 8तासोनिफ्राय दाबाय दाना बिदिनो 11तासोआव ओंखाम ओंख्रि संबाय 1तासोआव जाबाय जानानै डाइरेक्ट 3:30 4ताफोरनिफ्रायसो दाफिनो माब्लाबा 2:30 दाफिननानै बिदिनो मोनानि 8ता 9ता बेफोरबायदिसिम दाबाय आरो अर्दार थाबाथाय हरनि 11ताहालागै दागोन 11:30 11ता दानो हायोबा इनकाम दङ फायदा दङ माने नोंनि दानायनि सायावसो नों खस्थ' खालामनायनि सायाव दे अननानै सोर फैदों लोगोसे कमेन्ट खालामहरदो जायफोर दंफैयो एसे हेल्प खालाम प्लिज लाइकफोर हरदो अननानै फैयो आरो ओंखारलाङो सिरि सिरि 1 मिनिटबो थाया माने ओरैबायदि मानसिफ्रा उन्दुनो ओंखारलायबायलै लोगोफोर नोंथांमोनहाबो कमेन्टबो खालामहरा नालाय खोरोमदाव बसुमतारी थांबायसो माथो औ थांबायसो बाबु मानसिफ्रा थांजोब्बाय खोरोमदाव बसुमतारी नै फैफिनलायबाय औ फैफिनलायबाय आरो नै लगे लगे थांफिनलायबाय बाबु मा होनबावनो मानसिफोरखौ बिदिनोसै आरो थांलाय फैलाय जायखौ मोजां मोनो जायजों इन्टारेस्ट नाङो बेयाव गोबाव थाहैबाय खोरोमदाव बसुमतारी मोजां ना आदा खबर सबर औ बाबु खबरफ्राथ' बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो खोरोमदाव बसुमतारी मा जि होनदों नामा बाबु कमेन्टखौ दानफिनबायसो माथो बाबु मिस्टेक जादों नामा जिसो जागौमोन खोमा
जिब्लाथ' हारसाफोरनि मेख्ला सादोर जिखौ सोंदोंबा हारसाफोरनि मेख्ला सादोर आरो थांफ्लांदों फैफ्लांदों आरो ना दे जेबो नङा खोरोमदाव बसुमतारी दामानि माथो बारा भिडिअ लाबोथाराखै नोंलाय अले बाबु आं दा साननैसो भिडिअ लाबोआखै मानो होनबा एसे मा होनो भिडिअआनो एसे बोरैबा जागासिनो दं आंना डाउन जागासिनो माने बेखायनो गोसोखौ एसे डाउट मोनदों माने मायावबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जादों नामा नंदों माने खाथियावबो रावबो मोजां लोगो गैया नालाय सोंनानै लानोबो माने भिडिअखौ आपलड होखांबाबो माने मा होनो भिउसआ बुहुत डाउन जागासिनो दं आरो गासिबो माबायानो प्रसेसआनो डाउन देखायजोबदों बेखायनो एसे सिन्था नांगासिनो आं मायाव मा जादोंथाय खोरोमदाव बसुमतारी सानसेयाव मोननै मोनथाम भिडिअ लाबोनांगौ औ बाबु नंनायाथ' नंगौ बाथ्राया सानसेयाव मोननै मोनथाम भिडिअ लाबोनांगौ नाथाय आं माने दा साननैसो माने गासै प्रसेसआनो आंना डाउन जागासिनो दङ बेखायनो माने दुखु नांदों माने सिन्था जागासिनो दङ मा खालामबा माबोरै जागोन मोजां लोगोबो गैया खाथियाव सोरनाव सोंगोन सोरनाव मागोन ओइ बेनिफ्राय थाबायनानै थांबा आधा घन्टासो लायो बेयाव सासे दङ जुबिन ब्लग्स एसामिसनि बेजोंसो आं दाख्लै माबाखौबो खालामनानै लाहैबाय ओमफ्राय दा माने बेना ब्लकसो नालाय बे माने आंनि बायदिखौ बांद्राय बुजिया जाहैदों आरो बेबो खोरोमदाव बसुमतारी औ ब्रा भिउ जायाखैथ' आरो दा मानि औ बेनो बाबु बेनो प्रब्लेमा मानि खारनाव बिदि जादों दा मिथिया माने बेखायनो सिन्था नांगासिनो आं गासिबो माने प्रसेसिंआनो गाहायजोंसो दिन्थिना दोनजोबदों माने डाउन जाजोबदों खाथियाव रावबो गोरों गोरा गैयाना दा आरो गोरों गोरा थाबाबो बैलाय रोङोमोन रोंनाया दा केटेगरिया बेलेग बेलेग जाहैबाय बिनि केटेगरिया ब्लगिं आंनिया जाहैबाय पलिटिकेल निउस दा इयाव माने एसे कनफिउस जादों आरो बेबो माने बोरै खालामगोन आरो आंनि भाषाखौ बुजि मोना बेना जाबाय एसामिस आंनिया जाहैबाय बर'नि खोरोमदाव बसुमतारी लै बाबु माथो खालामबावगोन र' साननैसो थाबा साननैसो उनाव एसे गोरों मानसि लोगो मोनहैनो सानदों र' आखाइयावबो रांबो गैथ'वा नालायब्रा बहुद दिगदार जानानै दङ दामानि जेरावबो ओंखारनो हाया जाना दं रुमनिफ्रायनो मानसिफ्रानो नै फैदों नै थांदों नै फैदों नै थांदों सोर सोर दं खनसे कमेन्ट खालामलाय गैला बाबु नोंल'सैलाय थांफिनजोब्बाय नोंल'सै गासिबो थांजोब्बाय दसेल'लै बे होजेननानै 2-3 मिनिटसो थाबा खिन्थु द्लाम फैयो आंनाव माबाया दै मानसिफ्रा गैयाबाबो मालाबा 150 120-130 बिदि फैयो ओमफ्राय माने 1 मिनिट गाहामल' थायो 1 मिनिट गाहामल' नायो ओमफ्राय ब्लद ब्लद ओंखारलांफिनजोबो माने जोंनि बायदि एलबि खौ बारा नायालै जोंनिया जाहैबाय भिडिअ'आबो पलिटिकेल निउस नालाय ओंखायनो जोंनि एलबि खौ बारा नाया माने
ब्लगिं बानायग्राफोरनि बिदिनो डान्सार बायदिसिनाफोरनि माबाखौ एलबिखौ गोगोम नायो आरो मानसिफ्रा मानो होनबा इसोरजों इन्टारेस्ट खालामहैयोना बिसोरना इन्टारेस्ट दङ आरो मालाय एलबि होनो गोरोंबा बिसोरो दानो सोरनोबा माबा मोनसे नांगौबा दानो खालामना हरगोन सोरनोबा ब्लु नांगौबा दानो खालामना हरगोन आरो सोरजोंबा लोगो जानोबा दसेनो सोरजोंबा लोगो जालायहोगोन मालाय किसुमानफ्रा गोरों गोजा जों बांद्राय होनो रोङाना एलबिखौ एलबिनि बिखय बारा बुजियानो बेखायनो माने मानसिफ्रा जोंजों थाया नाया खोरोमदाव बसुमतारी दहाय आदा गेरेमसानियाव 40सो फैदोंमोन औ फैयो बाबु गोरोंफोरनाव मालाय 40ल' नङा बिदिनो 80 90 100आ थाखायो आरो जोंनि मानसिफ्रा माने हेल्प होलायलायालै सहाय होलायलाया गावजों गाव सापर्ट खालामलाया गुबुन जाथिफोरखौ नायनांगौ मालाय गुबुन जाथिफोरनि एलबिआव हाबनानै नायलाय गैयाबा फुरा 200 300 नुगोन आरो मा होनो इन्सटाग्रामावथ' थांनानै नायनांगौ फुरा 1000 हाजारजोंसो सिमा माने 2000 3000 बिदि थाखायो मालाय गोबां सापर्ट होलायो फुल वास टाइम खालामलायो मालाय फेसबुक लाइभ इन्सटाग्राम लाइभफ्राव हाबनानै नायनांगौ आं फेसबुक लाइभसो होनोसै खोमालै दसे खोरोमदाव बसुमतारी दे खनसे कमेन्ट खालामलाय सोर दं औलै अननानै कमेन्ट खालामहरदो दे प्लिज कोनबा जितु मने मने आछे प्लिज कमेन्ट करक अलपमान কথা पातक प्लिज अगर कोई है तो प्लीज कमेंट करो बात करो थोड़ा सा आप लोग मेरा एलबी को कहाँ से देख रहे हैं प्लीज कमेंट में बताइए खोरोमदाव बाबु आं फेसबुकाव थांदो दसे नोंनाव आंनि फेसबुक माबा दंना गैया लिंक दंना गैया फेसबुक लिंक गैया खोमा ना खोरोमदाव बाबु नोंनाव गैयाबा आं हरगासिनो दं र' नोंनाव माबायाव वाट्सएपाव औ दे औ आं नोंनाव वाट्सएपाव लिंकखौ हरगोन दै फेसबुकाव माने एलबि होनो थिनगासिनो दंलै आंखौ फेसबुकआबो माने मनिटाइज एप्लाइ जाना दङ मैयासो चेक खालामदां गैया गैया दांलै औ गैया खोमा नोंनाव ना आं हरगासिनो र' वाट्सएपाव दे होमबा दोनथ'बाय दे आं बेयाव दै बाय बाबु दे गुड नाइट